बाय। आप लोग का भाषा से कुछ बोलिए ना सर। कहाँ है? नहीं वो चाहिए। हो गया हो गया। भुटानाव बल खेला जादों लोगोफोर खेराय। हाय एवरीवन गाइस, दिनैहाय कल्पना हिंदुस्तानी मोनसे जायगायाव थांगासिनो दं। नायनो बा इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो दै लोगोफोर। जोङो माबायाव फैदोंमोन आरोना, भुटानावहाय फैदोंमोन। ओमफ्राय इखौ फिदिंबाथाय फिदिंजोबथारनांगौनो, ओंखायनो जोङो फिदिंबाय आरोना। एलबाम भिडिअ शुट खालामनो फैदोंमोन। ओमफ्राय इखौ फिदिंजोबथारनांगौ होनना बुंनायलाय फिदिंजोबबाय। जोब्बाय आरोना लोगोफोर। नोंबो फिदिंखांबाय तुते? फिदिंखांबाय? माबायदि मोनदो फिदिंनानै? फार्स्ट टाइम हेपि खार आरोना, फैनानै जा गोजोननाय मोनखादो एकदम। आरो दा लाबावगोन र'। ओइनो लोगोफोर इखौनो फिदिंहैदोंमोन आरोना जोङो। ओमफ्राय दा थांलायनोसै बेलेग मोनसे जायगायाव आरोना। गारियाव गाखोना लाबाय जों दा। थ' लोगोफोर जों दा गुबुन मोनसे लकेसनावहाय थांगासिनो दं आरोना लोगोफोर। नै जि मोजांखा भुटाननि भिउफोरा। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै इन्जय खालामनो हागोन आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो जोबजासिम। मोनसे जायगायावहाय जोंना शुट दंबावो आरोना, सुइमिं शुट। बेवहाय थांगासिनो दं दा, नायलांदो लोगोफोर। गाइस जोङो ओमफ्राय शुटआ जोंना जोबथ'वाखै। ओमफ्राय जोङो दा माबा मोनसे जाग्रोना लानोसै। नोंथांमोनहा नायलांदो जोंनि जानायखौ। दे बुंदो जोंना। Hello, Kusuzumulawai. Actually, we are coming to Bhutan today for making short drills video. No, it will be very interesting, very entertainment, and very funny. So everybody, you guys, all are please keep supporting us. Keep subscribe, keep support. Kalpana sister also, me also, and our big team also here. And we'll take today a little bit batting video, means swimming video. It will be very interesting and very funny, and it will be very entertaining. So keep supporting us. We'll make a reels. Thank you. Bye bye. माबाखौ चेनेल नामखौ खिथादो आदा खनसे। आंनिया एक्चुअली आंनिया दङ इउटुबाव दङ अमित बर' नन अफिसियेल, इनिफ्राय फेसबुकआव अमित बर' अफिसियेल आरो मोननैयावबो। स' नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम। जों बेफोरबायदिनो नोंथांमोननि थाखाय मोजां रिल्स माने आपग्रेड खालामगासिनो। नोंथांमोना सिगाङाव बुंदोंमोन कुवालिटिखौ बाराय, दिनै जोङो कुवालिटिखौबो एसे बारायबाय। आरो नोंथांमोना डिमान्ड खालामनाय बायदि दिनै जोङो लकेसनफोरखौबो एसे दामिक देखायनो नाजादों। आफा इसोर बोराइ बाथौआ जुदि अनोब्ला जोंबो एसे नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। बेनि थाखाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था। थेंक इउ। बाय बाय। जोबोद गोजोननाय थाबायना आदानिसिम। दिनै जोङो शुटखौ लानो फैदों, आदाजों आंजोंनो लादों आरोना। ओमफ्राय जानानै लानोसै लोगोफोर। नायदो जानायनि माबाखौ जि मोजांखा आरोना। नै एक्टरा इबो सानै जानायनि जायगाया नै बिथिंजाय आरोना लोगोफोर। बेफोरबायदि एन्जय जायो जा मोजांखा। ओमफ्राय जों दा दसे उनाव जागोन लोगोफोर, अर्डार होनानै दोनदों आरोना। I meet a new my brother. No, what is your good name, brother? My name is Somdorji. Somdorji. You are from Samrup Jongkar, no? Yeah. Then you please speak in your language, no? Bhutanese language, Jongkha or any other language, Bhutanese language. माने हटेलाव मा मोनो होननानै सोंदों आरोना, खिथादों। ओमफ्राय इयावहाय इथिंजाय इन्ट्रडाक्सन लालायगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना नायदो नै जि मोजांखा भिउआ लोगोफोर। बेयावहाय जोंना दिनै शुट दङ आरोना, सुइमिं शुट दङ आंनि। फार्स्ट टाइम आङो आदाजों, फार्स्ट टाइम माने सेकेन्ड टाइम जाबाय आदाजोंहाय एलबाम बानायनायाव। फार्स्ट टाइम एलबामखौ आं फार्स्ट टाइम बानायसिगोन आरोना लोगोफोर। सुइमिंआव दा सुइमिं खालामनायनि शुट दङ, बेखौनो लानोसै लोगोफोर। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय आरो सापर्ट खालामदो लोगोफोर। Again here with us one sister is here. मा बुंगोन? What do you want to say? क्या बोलेगा? मैं भुटान आके कैसा लगा? मैं ये बोलना चाहूँगी, सरि दै, मा होनना बुङो, ब्लग भिडिअ बानायनानैनो ओमफ्राय
जानायनि भिडिअखौनो लानो बावगारदों ओमफ्राय गोसोखांनानै लाबाय ओमफ्राय राननायखौनो लाजोब्बाय आरोना लोगोफोर मानो हरबावखो जेनेबा इ प्लेटावनो थाखादोंमोन सरि नो राजा नो एसे लांबाव बिराद बिलै जानायाव भेरि बिजि इटिं इथिंबो खनसे हरदो रानि इथिंबो जाग्रा गोथाव जादोंना नुदो गोथाव जाखागोन भुटाननि टेस्टि जाखागोन ना मा होनो दे होमबा इथिं लाहरदो आसुरफोरखौ लाहरखोमा एसे हे जेन्थेनसो लाबाय फालिखाबाय आङो आं हारसिं जि बुरजा लाखाबाय आरो लोगोफोरानो सानगोन आरो दे जि मोजां मोनथारलै मार गोजां खादो दुगैनानै गाइस जोङो दा शुट खालामनायखौ फोजोबनानै फैबाय आरोना ओमफ्राय फैनानै ओरैबायदि मोजां मोनसे जायगा नुबाय बर'नि जेरावहाय भुटान जायगायावहाय बर'नि खेराइ मोसानाय बेवहाय माने बल गेलेनाय जादोंमोन आरोना बल खेला टुर्नामेन्ट 10 लाखनि बेवहाय जों दसे नायनानै इन्जय खालामबाय ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंना भुटान जायगायावहाय जोंनि बर'नि खेराइ मोसानायखौ नुनानै गोसोआनो थानो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ बानायबाय हिन्दुस्तानिया नोंथांमोनाथ' मिथिखायोना हिन्दुस्तानिया जेराव थाङो बेयाव भिडिअ बानायबा थानो हाखाया आरोना लोगोफोर ओंखायनो बियो नायग्रा अडियेन्सफोरा नायग्रा जायो आरोना लोगोफोर जा मोजांखा जिरायनानै नायग्रा जायगाफोराबो ओरैबायदि समायना भुटानाव बल खेला जादों लोगोफोर खेराइ बे समायना सारि सारि हाजो जायगायावहाय खेराइ मोसादों बर'फोरा लोगोफोर जोंना माबा शुट लानायाबो भिडिअ शुट लानायाबो जोब्बाय ओमफ्राय बेयावहाय माबा मा होनना बुङो खेला जादोंमोन आरोना खुदियाफोरनि जायगायावहाय ओमफ्राय बेवहाय जोंनि बर'नि मोसानायफोरखौबो इनभाइट खालामदों बेनि थाखायनो जोंबो बेवहाय एसे नायबाय ओमफ्राय भिडिअ बानायनायाबो जोब्बाय ओमफ्राय दा जों दा थांनोसै आरोना लोगोफोर नै भाई आप लोग का भाषा से कुछ बोलिए ना सर कहाँ है नहीं हम लोग आसम से आए हैं वो चाया हो गया हो गया फोटो खींचो बाय बाय हम दोनों फोटो खींचो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ अल गाइस बाय बाय